खुलुमबाय नायगिरिफोर फिन खनसेबाव आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बराय हरबाय आरोना सनाफोरथ' नायलां आरो मोनसे खोथा सनाफोर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै ला मोजां मोनदोंबा कमेन्ट मोजां हर आरोना सनाफोरथ' नायलांदोलाय दिनैनि भिडिअखौबो अननानै जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना सनाफोर दसेबाबो टाइम होनानै नायदो सान्दुं गोसाथारनै नायनो हायाखै आरोना ओंखायनो मोख्रेब जादों फिसाजोखौ स्कुलाव लायनो ओंखारलायबाय आरोना आंनि खामानिखौ आं होसोगासिनो दंखायोखा होसोबायबो थानांखागोनखा रावबो गैया नालाय लामा नायनोबो ओंखायनो दा थांनो ओंखारलायबाय आरोना आङो फिसाजोखौ स्कुलाव लायनो थाखाय फिसाजो उन्दैया दं गेलेगासिनो दं एसे टाइम दंबावो आरोना दा टाइमा जाबाय 1:30 जाबाय आरोना दा टाइमा थ' लायनोसै 1:55 गयो नालाय स्कुला लायनानै फैनोसै आरोना दसे उन्दुखांबावबाय आङो ओंखाम आरि जाखांनानै आरोना दसे फिसाजोखौ फुथुनायावनो फिसाजोखौ फुथुदोंमोन नालाय दसे उन्दुखांबावबाय आरोना मेगना बुलब नुदों खोमा ना थ' नायलांदोलाय सनाफोर दिनै भिडिअखौ अननानै जोबजासिम जोंना सनाया बुग्लुंजोबलायबाय बोराय फैयागौ मानि रेस्ट मोनलालाय आरोना बोराय फैबासो रेस्ट मोनसिगोनलाय थांनाय बाहेरायाव ओंखारनाय मानाय बोराय फैबासो एसे रेस्ट मोनफिनसिगोनलाय माला फैगोन दानोथ' फैया बहाय फैबावनो दानो 3 मास 5 मासखौनो हमो फिसाफोरनि मोखां नुबानो दुखु सुखु खस्थ' बावगारलायो आरोना बे सनानि मोखांखौ नुबानो गोदान एक्टिं देखायबाय थायो गोदान बेबहार देखायबाय थायो गोदान आखल सोलोङो ना बेजोंनो बावगोमालाङो आरोना बेजोंनो बेस्थ'जोंनो बावलायलाङो दुखु सुखु नामा दाबो रायजो आरो आबो टिचि बोलो बाबा आबो टिचि बोलो आइ लायनोसै जों ओंखारनोसै बानानै लानोसै फिसाखौ बायाबाथ' जाखाया नालाय खामानियानो बानानै लानोसै आरोना फिसाखौ बायाबानो जाखाया नालाय खामानियानो ओंखारबाय नै थफ्लाखौ बानानै सनाफोर लायनानै फैनोसै थाबनो लायनानै फैगोनसै स्कुटिखौथ' सोखायाखै नालाय लामायावनो दोनखायो आङो सोलाय बख'लाय खालायबाय थानोना लामायावनो दोनखायो आरोना आङो नै आंना बोराया बेनो आरोना आंना बोराय गैयिनि बेनो आंना बोराय सनाया बेनो लोगोआव लाफाग्राया जोंना बुलेटजों बिरलायबाय आरोना थांगोनसै जों स्कुल मोनफैबाय आङो नै नेगासिनो दङ गथ'वाखै आरोना दसे दंबावो 5 मिनिटसो दंबावो थिर जाथारो नै बिरादनो गबाय नै फैगासिनो जोंना फैथ'वाखै दाबो लोगो मोनबाय मेथाइ जायोलायनो थांनायनि फैनायनि मेथाइल' नांगौ मेथाइल' मा जानो दे थाबनो लादो न'आव थांगोनसै जोङो गारिया न'आवबो सफैबाय नै जोङो मामिया थालाखै होनदों गारि सोनोसै जानायल' इ भगबान जानोल' थाङो नामा नों स्कुलाव दे तेचे आबो तेची होनलाय मा आबो तेची बोलो बे बेनो मा आब'आ बेनो फै होनदों नै फै लेंहरदों खुलिनो थिनदों देसा खुलिद' होनदोंहाय औ माबे बियो इस आयु बिब'खौ दासो लोगो मोनदों नालाय जाबाय मा गलाय लगै मा दायलायो नों नैबेना ओंखाम जानाया बिदि जायो ओंखामखौ टिभि नायनानै दलर मोजां जिरायनानै जाबानो जायो न' खाथियाव थांनि र' न' गोदान नुनायखौ नायनो
न' गोदान लुनायखौ नायनि खाथियाव सान्दुं गोसाथारहाय न' सिङाव थाबा गोजाङो सुइटार गानाबा ओमफ्राय आरो बाहेरायाव ओंखारबा सान्दुङाव थाबा गरम मोनसैलाय बाला दं बेहाय बाला खाथियाव मानसि फैजोबनानैसो एसे स्रां मोनबाय नै थाइबो लुगासिनो जोंनि सिमासे पानी पानी मिस्ट्रि पानी दैयानो गगारगासिनो दङ नै बन्द'खौनो खालायाखै मोनसेया दतमानि आब'आ जिरायगासिनो नै न'आ जाथारबाय मालाय दा दा फैफिनबाय जों न'आव टिउसन फैनोसै फिसाजोना जि आरो थिखोनांगौ दं आंहा बिसिना मिस्ट्रिफ्रानो गैया खोमा नै रावबो जोंना न'आ बेलासिबाय सनाफोर सा गोथाव फुदुंनानै लोंसै फिथा सावनानै नै सासेया टिउसनाव दं आरोना टिउसन फैबाय फिथा सावनोसै गुदुं गुदुंनो जानोसै मोनाबाय नै फिथाया नै आंना खालागन्दासो सिबिं होदों आरोना सिबिं होनायानो नै मा अबस्था जाजोबखो जाजाबानो जाबाय मोनबानो जाबाय आरोना सिबिं सोदेरनायखौ आं बारा रोङा आरोना नै सायावसो ओंखारबोजोब्बाय ओरै लाल साहा फुदुंबाय गाइखेर गैया ओरै नै सासेया सिबिं फिथा जानानै मेंख्लङि सेस आखाइ थाखाय सिबिं नांना दंजोबो जादोंमोन आरोना मोनसे सनाया टेक मावजि जाबाय नों केट जाबाय सना जिउ केट जाबाय नोङो दालि लागायबाय दालि लुजोबबाय नोंना दालि लुजोबबाय आइ सिबिंनि फिथा जानानै सेस दालि जोंना कालागन्दा फिथा लाल साहा हैनोसै फिसाफोरनो साहैनो फै आब'मोननो फै फैदो सानसुलि आबो जानोसै आबो लोंसै नै आंना जोलै मोजांनि आखला सबा खबारखौ बोखारनानै बिदि गारसारजोबो आरोना ओरैबादिखा मा गुदुङा दे नोंहा बेखौ जादो ना बेखौ जादो बे गुदुं सोलाव गुसु जाथों दे बे गुसु जाथों र' औ
샘ค่ะtasty tasty คุณเนื้อเหมือนละมือสุดสับมือสวัสดีไปนะวัดเสียรายคุณได้ความเหมือนนี้ความเหมือนละก็ชิมแล้วค่ะน้องก็เขากูลุงค่ะกูลุงการชิมเราจากกันเช่นนึงเต้นอะไรอะไรเด้เต้นเด้อะไรเด้อะไรมานะกุตุapa boleh apa dah ji boleh ai ma hihihi baba apa baba ya galang bai baba ya aku galang bai ai baba apa ตอนสนับพอดีวิดีโอของเราโดนทนแชร์ในในชัดทะลึ่งขังใบกับใบอื่นเลยตอนนี้วิดีโอไอเสนอเส้น next video ทำไปเดี๋ยวเราก็เหมือนพินกันสนับพอดบายบาย